दुब्लि फोथारखौ देलाय होलायबाय गायलायनोसै बोथोर गोदाननि दुब्लि फोथारजों नांलाय खमलाय खालामलायनोसैलाय उफाय गैयालै मालाबा दैबा अभार जायो बाराबा बारा जायो गायनो होनबा गायनो हाया उफाय गैया गारिया माथो नोगोद हाब्रु जाना दं माथो आंनालाय दै नायनो फैदो र' दुब्लियाव लागाव दै गैया माथो रानलायबाय दैखौहाय सोनांसिगोन बेयाव उफाय गैया जोंना सासेया खोथिया रोगाबाय थायो ओइनै माइ गायनायफोरा गायगासिनो दं 13 जन ट्रेक्टर हालेवगासिनो जोंना सासेया गायगासिनो दं उफाय गैया दहाय फुङाव जि दैमोन दा रानजोब्बाय दैयानो बायदि दैमोनलै दा नै आरो दैया खमसै जोंना बाजैया माइ गायदोंलै बेस्रा नै आबैया मालाय गायनो नागिरदों गायगासिनो दं नै आरो नै खावसेथिं माखासे दं ओइनै माखासे दं इथिंजाय आरो जोंना ओइनै हालुवाया हालौगासिनो दं